दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा, बेनिखायनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों नोंथांमोना नुवा। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। आरो चेनेलाव गोदान हाबसन फैदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौथ' लाइक खालामनानै होखादो। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे हिन्दी गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअआव नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों रिंखां खाख्लारि, मनिका, राहुल आरो दानसोरां। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों साइमन सायखं नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि आरके इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो आं बिथांमोननि इउटिउब चेनेलनि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।